ना खर'आ बिराद गोथाव कफि आलु बानलुखौ थाइब्रै जादों सबाइ ओंख्रिया नांबावगौसो आंनो दासो मोनजादों साला गोदो बिल्डिंफोरनिफ्राय बारबायबायनानै साइकेल बोराय सालायबायना मोनजायामोन दासो हिनजावनि सायाव गोथाव गोथाव मोनजादों सना लोखिया बिराद गोथाव जाखायो गोदो साइकेल बोराय सालायबा आङो माने बिल्डिंनिफ्राय बारबायबायनानै ओंखाम ओंख्रिखौ गोथाव मोनजायामोन आरोना दासो हिनजावनि सायाव गोथाव गोथाव मोनजादों सना लोखिनि सायाव गोदो साइकेल बोराय सालायबायनानै मोनजायामोन आङो ओमफ्राय पुरा मोनजाखायामोन आरोना ओमफ्राय दासो हिनजावनि सायाव बिराद हिनजावा आंना बिराद अनखायो जानाय गोलांनाय गोथाव गोथाव दासो गोथाव गोथाव मोनजादों गोदोथ' मोनजाखायामोन बिदि दालि जहलबा दालि जहलजों जानांगौमोन आरोना ओमफ्राय दासो ओंख्रिफ्रानो मोनब्रै मोनबा एकदम दा निरामिसखौनो जानो सुखुला ओमफ्राय आंनि सना बिथुरा गोथाव गोथाव जाखायो गोथाव गोथाव जायाबानो थाला एकदमबारे सबाय होनबाथ' आंनि फेभरिट ओंख्रियानो जाहैबाय बिदिनो आलु अमा सबाय ना बामिफोर बेफोरबायदि आरोना नारजिखौ आं गोदोनियाव जायामोन दा जाबाय आरोना जादावबाय गोथाव मोनबाय जाबाय नारजिखौ गोदोनियाव जाखायामोन आंना हिनजावा ओमफ्राय बिदिनो माबाखौ जाया आरोना एम्फौ जाया ओमफ्राय बिदिनो बबेबा बुस्थु जाया आरो खुसा ना थाल गासिबो जाजोबो खिन्थु अनलि माबाखौ एम्फौखौ जाया आरोना एम्फौ ओमफ्राय गुमाफोरखौ जाया एन्जरखौबो बारा जाया आरोना ना खर'आनो जि बुरजा दंबावोसो नै आयु ना खर' दंबावो ना खर'खौ मोनथाम पिस जाबाय आङो ओमफ्राय नैबे जाबाय कफि आलु बेखौबो जाजोबसै ओमफ्राय सबाय ना ओमफ्राय नारजिखौबो जाजोब्बाय ओमफ्राय नैबे जाबाय ओंखाम जाजोबसै उन्दुनो हानाय नंला आं मोनायाव आयु उदैया बुंसिलाजोब्बाय बाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक होबानो जाबाय मानो होनबा कन्टिनिउ एबारहाय माने सेसा भिडिअ लाबोनो नागिरदों बेखौ जानाय आं भिडिअ होगोन नोंथांमोना फल' खालामनानै दोन आंनि फेसबुकखौ जाहाथे आंनि मोजां भिडिअआ नोंथांमोननिसिम मोनबाय थागोन लोगोफोर